जों सिकनसराव छत्र गलागति आंतरबिनि काउंटिंग एजेंटनि आई कार्ड बा उपना फैना फैना जागाव सोना बिसाल गरे जे मका फुल गोरी जों सोना ताबो पोस्ट बाना समाव फरै मैयान दका ताबो बाजी दंग सम मुखनि सिनि फैमनि 3:30 बाजी दं ता फान समाव फरै मैया এই অবস্থাও দंगै नरक बुकुं बारा रक तामखे दंबाय सिनाय चिंता खालाय जतन जानजा हजाक जाके दंबाय सिनाय और हा जोंनो प्रटेस्ट खायनायनि बागै जोंनो सुरक्षा खायनायनि बागै जोंनो उद्धार खायनायनि बागै ताम खायनाय व्यवस्था नरक न साइमेन सिनाय सिनि दफाराव काहामखे नरक जोंनो उगो लां खायनायनि बागै जों आसम उनि सामथलि गलागानि इलेक्शन एजेंट जोंगर अफिस सामगो फाइमनि दल दल खसारै जोंनो बिसाल बर' एजेम अफिस खसाय दंहा जोंनो जेसकेबोनो सिन दल फाइना फाइगोन साहाय जों बुरां जोंनो जेसकेबोन कासै सिनियो एजेंट कार्ड सेगनानै नाय दंहा आइन बगैनि जों दावार खसाय दंहा जों थांबायां दंहा जों 2 घन्टा 3 घन्टा दैराव आसुइ दङ सिन दल मासा बुइ दङ जाका आवन बुइ जों थागा ओंखारैनि दङ किनि ताई Dipromosi ain di jalan kita toner opsional orang kaya apa Lo tahu nih bagai gimana ya Jakarta? Orang ofis sih sambil gimana sih? Counting aja nih bagai. Counting aja nih card nama bagai. Saya tahu kata pun sebenarnya sih card segini, sekarang counting aja nih pengalaman bagai, pun sebenarnya tahu mana lagi kita. Nor bodot. Sengaja punya sambil gula lagi. Ayam video Dipromosi. Dipromosi. Oke, bodol kasupa. दल का सुनाई तो तैता सरकार रूलिंग पार्टी सरकार अच्छा